टुक्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव चिरां जिल्ला थुनलाइ आफादा बर' थुनलाइ आफादनि 50थि मुंख्लं सान फालिदों। जों मिथिगौदि गोलाव सम बर'फोरा गावनि हारिनि राव हारिमु धोरोम सोदोमस्रिखौ मुलुगाव गेरेमसा खालामनांगौनि थांखिजों दुलाराय आसामावनो गोबां रोखोमनि जांख्रिखांनाय लाबोदोंमोन। बेनि गेजेराव बर' रावनि हांखोखौ मोनफुंनो थाखाय रमान हांखोनि सोमावसारनायखौबो गोख्रों महराव लाबोदोंमोन, जेराव आमलाराम सिब्रामोनहा रमान हांखोनि सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। बेनिनो दिनै जायफोरा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि मुङाव दुलाराय बर' थुनलाइ आफादा दिनैनि 28 सेप्तेम्बर सानखौ बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान हिसाबै फालिबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्ला दुलाराय बर' थुनलाइ आफादाबो टुक्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव टुक्राझारनि चिरां आफादसालि नब्लाङाव 50थि मुंख्लं सान फालिनाय जायो। लोगोसे आफादनि फिरफिला आरो मुंख्लंफोरनो मान बावखांनायनि उनाव मोनसे सावरायमेल आरो खन्थाइ फरायथिनाय हाबाफारि लानाय जायो, जेराव इएम रनजित बसुमतारी, एमपि जयन्त बसुमतारी, एमपि रोनगोरा नार्जारी, डक्टर सांग्रां ब्रह्म आरो बेंटल फरायसालिमानि गोरायुं डक्टर रनजित कुमार नार्जारीमोनहाबो बाहागो लायो। बेयावनो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिथांमोननि बिबानगिरिफोरखौ आङो साबायखर जासिदों जे दिनै 1974 मायथाइयाव हांखोनि सोमावसारनायाव जि मुंख्लं जानाय सा 16 बर' सुबुंफ्रा, बर' फिसाफ्रा बै समाव पुलिसनि गुलियाव मुंख्लं जादोंमोन, गावथार जादोंमोन आरो बर' थुनलाइ आफादा मुंख्लं हिसाबै फोसावदोंमोन। आरो बै दिननिफ्राय दिनैसिम नायोब्ला 50 बोसोर बारफैबाय। बे 50 बोसोरारि मुंख्लं सानखौ दिनैहाय नैबे थुक्राझारनि चिरां आफादसालि बे नब्लाङाव बेखौ फालिनाय जादों। बाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बर' थुनलाइ आफादा जायगा जायगा बे मुंख्लं सानखौ सोलाय सोलाय लानाय जायो। थांखिया बेनो निस्सय जे थुनलाइ आफाद, जाय थुनलाइ आफादा बर' रावनि बिनि थांनाय थैनाय थामोनथा गोसारनाय, फुवारनाय, फेदेरनाय, फोजौनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावो, रावनि स्टेन्डार्डनि थाखाय खामानि मावो। आरो बे मुंख्लं बिथांमोनखौ जाहाथे बयबो खना खनला थानाय बर' फिसाफ्रा जाहाथे बावगारनानै थाङा, बयखौबो जाहाथे फोजाखांनानै थुनलाइनि फारसे, रावनि फारसे, हारिनि फारसे सांग्रां जानो हायो, बिनि थाखाय बिथांमोना खामानि मावो। दिनै आंबो बे हाबाफारियाव सासे बर' फिसा हिसाबै बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना जाय मुंख्लं बिथांमोनहा गावनि जिउखौ बावसोमलांबाय, बिथांमोना जोंनो मोनसे थांनानै थानाय इयुन जोलैफोरनो मोनसे बोसोन निस्सय होलांदों जे हारिया गिबि, हारिनि थाखाय जोङो गासैबो खामानिखौनो निस्सय बावसोमनो हानांगोन। आरो हारि होननाय लोगो लोगोनो मोनसे हारिया थांनानै थायो बिनि राव आरो हारिमुनि सायाव सोनारनानै। दा हारिमुवा थैलाङोबा मोनसे हारियाबो थैगोन, रावा थैयोबा हारियाबो थैगोन। ओंखायनो बे मोननै बुस्थुआ गिबि। आमलाराम शिबराम बिथांमोनहा हयथ' गिबियै मुंख्लं जाग्रोदोंमोन आरो बुंनायाव मोजांसिन खोनायोखाय हयथ' मानसिफोरनि खुगा खुगा बे बाथ्राया सिखारो। आरो सा 16 मानसिखौ खेबसेयैनो मोनसे समावनो लाबोनो हानायाबो हयथ' माने सम्भब जाया। जिखियानो जादोआ बर' थुनलाइ आफादनि सोमावसारनाय, राव हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बे बिथांमोननिसिम आंनि नैबे समाव खुलुमनाय सिबिनायखौ हरगोन। आरो मुंख्लंफोर होननाय लोगो लोगोनो दिनै जिथु 50 बोसोर सिगांनि मुंख्लं जाबाय आरो बर'आव मुंख्लं होननानै बुङोब्ला बेथ' रावनि बा हांखोनि सोमावसारनायाव जाबाय। बिनि अनगायैबो दिनै आलादा रायजो बिनानै सोमावसारनाय, बेयावबो मुंख्लं जाबाय। आरो आलादा रायजो बिनानै सोमावसारनाय होननाय लोगो लोगोनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय थाबाय, बिनि उनाव BLTनि सोमावसारनाय थाबाय, आरो दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो समान समानै सोमावसारबोनाय NDBनि मोनसे मुंख्लं थाबाय। दा जोंनि हारियाव मुंख्लंनि जि बिबां, बे बिबाङा गोबां जाबोबाय।
दा बेखायनो सोरबा सासेखौ थियै थख'यै हयथ' बिनि मुङै माबा मोनसे खालामनाया हयथ' सम्भब जाजोबाबो जानो हागौ। नाथाय एज ए हल मुंख्लं हिसाबै जोङो जेब्लाबो सिबिनांगोन, सनमान होनांगोन, मान बावनांगोन आरो बिथांमोननि होलांनाय जिखिनि बिहोमा बे बिहोमाखौ निस्सय बावनानै थांनाया बियो थिग नङा। दिनै हांखोनि मुङै सोमावसारनाय, थुनलाइनि मुङै सोमावसारनायाव जिउ बावलांनाय बिनि उननि फिथाइ महरै दिनै बर' रावा नोङो इउनिभार्सिटि लेभेलाव बे थांबाय, दिनै बिजिरसंनो हानाय जाबाय। बेनि उनाव नोङो 8th सिडिउलाव हाबबाय, दिनै आसामाव लोगो सरकारि राव जाबाय। बिनि उनाव नोङो बे रावनि थुनलाइ सिबिनानै, थुनलाइ लिरनानै गोबाङा दिनै साहित्य एकाडेमि बान्था मोनफैनो हाबाय। बेयो जोंनि हारिखौ आगानसे आगाननै दावखोयै दिनै गोजोर फारसे लांबाय थादों। खिन्थु आंनि बुंनो नागिरनाया बेसो जे दिनैबो हारियाव गोबां बिथिङाव खामानि मावबावनांगौ निस्सय दङ। दिनै ससियेल मिडियायाव जों बाहागो लादों, राफोद रोंखा राखा मानसिफ्रा बेयाव बाहागो लानांगौनि निस्सय गोनांथि दङ। फारफ्रोम बिथिंखौ बेयाव नोङो फकास खालामनानै खामानि मावनांगौ निस्सय दङ। दा जिखिनि बाहागो लादों साबायखर, नाथाय बिनिख्रुइ आरोबाव साबसिनै हामसिनै हारिनि जेंना जेंगोनाफोरखौ बोदलानानै होनो, बुहुमाव फोरमायनो थाखाय राफोद मानसिफ्रा बेयाव निस्सय बाहागो लानांगौ। बिनि अनगायैबो मिडियानि बेलायाव प्रिन्ट मिडिया, इलेक्ट्रनिक्स मिडिया, बेयाव जोंहा कलामनिस्ट गैया, जोंहा जार्नालिस्टफोर बेबायदि लेभेलनि गैया। बै लेभेलावबो जोंहा खामानि मावनांगौ निस्सय दंबावो आरो थागोन जोंहा हारिमुआव खामानि मावनाय। दिनै जों हारिखौ जौगासारबाय होननो हाया, बे जौगासारनाय अबस्थायाव दंबाय थायो। बिनि थाखाय जोङो गोबां खामानि मावबोनांगौ निस्सय दं। थेंक इउ सार।